Wah, malah ini ektora delegasinya nak. मैयाहाय खानाय सिनजानानै फैबाय मा लाइटआ मोदानो जेबो मानसिखौ लाइटखौलाय बै लाइटआ बाबनि ब्लार जालाय नै मालाय खानाय सिनजाना फैनानै माबायदि नुखो मानसिखौनो सानथ'थ'नो गोजोननिखौ गारनो मोनबावाखै बाथाथ'खा बिदै दैग्रा आंखौ लांफाबावाखै बियो मैया हारसिं थांखोमादों बाथाथ'खा बिदै दैग्रा खालामदों मालाय लोगोफ्रा मबाइल लाजोब्बाय बेहायनि पार्टि जाहैदों मालाय आंखौ लांफालायाखै मैया दाना हारसिं बेरायग्रा जाबाय बियो आंखौ लांला एकदमबारे आंहा हारसिं रुमाव थाबाय थानांगौ गिलु फालुनो साहा फुदुंनो नागिरदों नै आरो नै लंपेन्टआ नायदां लंपेन्टखौ नै बेना लंपेन्टआ जिबायना दिनैहाय एकदमबारे फैसा मोननायजों जिनायजों फैसा गैखायैयावहाय बेस्थ' जाना होबाय थायो बेना लंपेन्टआ गांनैल'खा आंना गांसे गानबा गांसे गैया खामानियाव लंपेन्ट मोजां मोनो खामानियाव गानसै उनाव बायफिनसै गानलांथ' दे बेखौ साननैसो फैसा खामायनानै लाग्रोनोसै ओमफ्राय उनाव बायनोसै आरो लंपेन्टखौ साहा फुदुंनो नागिरदों दायो सानफ्रामबो आंनो बिदि टाइमाव साहा नांगौ आरो लाल साहा नांगौ गाइखेर साहाथ' लोंनो हाया नालाय लाल साहासो लोङो गाइखेर साहा लोंजाया दाम गोसा गाइखेर साहा लोंबा गेस्टिक जायो संख्रिनि लेमन टि जोंना लोंनांगौआ माला लायगोन नोङो लंपेन्टखौ माला लायगोन नाङा देनांहाय न'आव थांसैबा बायगोन बेखौनो गानबाय थागोन आं देनांसो बायो दाहाय लायदोब्रा दरमाहा मोनखाबायना दरमाहायानो खमद्राय दानिया फैगोदाननि माइरं माबा माबि जानायावनो थांजोब्बाय मैगं जानाय एडभान्स लायै मैगं जाबाय थांजोब्बाय आंनाबो मोनाखै दाबो आंनि मोनबा बायना होनोसै आं बेनो आंहाथ' ओरैनो थागासिनो दागौमानि खामानि गैया मा गैयानो बिसिनि मालिकनाव मावहैनोसै आङो दाम खमबाबो दाम खमखायनो मावहैनो बादोंमोन आङो फुङावल'सोना फुङाव बे ओरैनो थांबाय हासिब सिबबाय ओमफ्राय न'खौ एसे फुगारनानै फैबाय बाव 5,000 होबायना 5,000ल'नो बेहायनो फुङावल'सो खामानिया बेलासियाव गैयाना फुङाव थांबाय 8थासोआव थांबाय नों 10था 11थायाव गबोबाय बेहायनो मावहैनांसिगोन ओरैनो थास्लायस्लायनो बेहाय मावहैबासो एसे बेरायनो मानो मोनलाबायगोन मा होखो संख्रि एसे हो सिनि होबाय सापात होबाय ओमफ्राय नै संख्रि होबावसै बेलासिनि सानो जेबो गैया जाग्रायाबो बैहाय मामि सिरा दंमोन सिराखौ एवना जानांगौ जा गोबाव जाबाय एक्सपायर जाबाय जाजाला बियो गारदो होनबालाय दहाय मानो गारहैयाखै आं दहाय गारनो बिसोर लोंनानै आयो नै गोसोम जालायबाय जोंना साहाया बेजोंसो लोंनो बेना खर'आ नै माबा गुफुरफुर लुलायो नै खर'आ बेना गोदो उन्दैयाव आइया रागा जोंनानै माबाजों बुदोंनो मा होनो लावथि फिसाजों बुनायाव खानायाथ' गलांदों दाना मैया माबा मानसिफोर मबाइल लानायजों मा मोनजाबोखो माबा मोनजादों माबा मोनजाबाय चिकेन दाउ बयलार जाबाय आंबो 50 थाखा हरफालायबावबाय ओमफ्राय पार्टियानो बिदि जाबाय नोंहा लाया मोङा मानो हरनांगौ पार्टियानो बिसिना माबा ज' जालायबाय राजा ज' खांलायनानै जादों मबाइलानो सानै लादों बिसोरो ओरैनो पार्टि होनांगौआ माबा नोंहासो उल्था फैसा होनानै जालायदों फैसा गैयानो बिदिसो आङो जाहोफैबानो जायोमोन ना फैसा गैयानो मालाबा होगोन ना पार्टि जोंहा मुस्रुमसो जादों ओमफ्राय मुस्रुमजों आलु टमेट' जेबो मोनबोआखै जोङो काबाब लायबाय काबाबबो गैया मथा मथि ओंखामखौनो 5थाबासो मोनजादों जों मैया काबाबा बेयाव दंमोन ना गैया गिदिंबाय थादों जों मैया मालायफोर मबाइल लायदों आरो बिसोरो मालायफोर मबाइल लायनायाव एकदम थांबाय
थांनानै खानायबो सिनजाबाय खेमसे गैया ओरैनो मेचिनल' दङ ओरै गोजौनिखौ सिनजा मोनासै गोजौनिखौ जिखुनु जाया माबाफोर बायदिनो दाउखा बासाफोर बायदि लानोसै आरो मबाइल एकदमबारे आं बादा होनायनि आंहा दाय जागासिनो आरो दा एकदम बर्थमान रागा जोंगासिनो बियो आंखौ मालानि समाव खामायनानै होनो रोंबावगोन जाखो गोरिबनि फिसा फैसा गैया गारा हिनजावनाव नाख्रेबाय थाथारो बियो दाउमानि रागा जोंगासिनो गैयालै थगायदोंसो अबाव मा होनबावनांगौ जाखो गैयिखौ नुखानानैनो एकदमबारे मालाय लानायखौ लुबैगासिनो बियो र' एसे मास मोननैसो थानानै गावनि एसे आंनि एसे बेजोंहाय माबायाव लाना होनोसै आङो बेनो लनाव आंनो नाङा जोंना मदिनि हाबखायो अरुणादयनि मोनो बेखौसो लागोन अरुणादयनिजोंलाय मा मोननांगौ नोंलाय हाजारसेखौ 12 बोसोरसो थानानै बख'नोसै आं बे माबायालाय दे होमबालाय मा जिया जाबाय मेथाइ लाय बिथां बैयाव फैसा खुस्रा दं नोंनाव मैयानि दं आंना फैसा बेगानो नै बावसो दोनलाबायो मैया रागा जोंदोंमोन जोंना नै एकदमबारे मैया मबाइलखौनो ख्राम गारख्रुबखादों आङो मबाइल मोनैनि दावराव जादोंमोन जोंना जायाखै माथो मबाइल मोनैनि दावराव बेसेबां 10 थाखा मेथाइ लाबो बिस्कुट मा बिस्कुट मबाइल मोनैनि आंजों मोनाव नांलायफैनानै मबाइलानो ख्रुब गावसो हारसिंनो दावराव जालाबायदों मबाइलानो डिसप्ले थांजोब्बाय आंनाव मेथाइ लायनो साहा लोंनोसै फुदुंना होबाय नों मा खालामनो थिनदोंमोनलाय आंखौ हा मा खालामनो थिनदोंमोन साहा नुवाखै गावनि लोंनाय जानायखौबा नोगोर फुदुंब्रब फुदामब्राब गावनावथ' फैसा गैला नालाय आंनावहाय मैयानि खुस्रा दंमोन आरो गावनाव खुस्रा गैया बेखौनो लांलायबाय दाना सिख'नानै मोनसे थाइसेबो फैसा मोना आङो एकदमबारे गावनि जानाय लोंनायावनो गारजोबो आरो बियो नुवाखै माबायदि फुदुङो बियो हारसिंनो फुदुंना लोंलाबायखायो नुवाखै आं हारसिं लोङा ना नोंनोसो लाबोदों माबायालाय जेबोलाय लोंनोसै दायो एकाउन्टाव दोनबाबो लाब गैया बेजों हारसिंनो जाजोबो बियो माला हारसिं जायाखै दा नों मोनजायाखै बे लाल साहाखौ नुवाखै थांसैखाय दायो साहा लाबोनानै साहा फुदुंबाय आरो लोंनोसै दायो लोंनोसैलाय नारें जुमब्रा जिनाय खानाया एफा गोलाव गोलाव ओरै लानाया सिबावनांगौमोन खावसा सानुदों एकदमबारे आं थांबाथ' एकदमबारे लान्थौसो होनो थिनगौमोन आङो मानसिफोरखौनो थांबा आंखौ लांफाया बियो दाना हारसिं बेरायग्रा जाथारबाय नोगोर लांफानो बासै बे दाना आंखौ kamu sejak kamu sempat माबायदि मोनलोङो लेबु सेबनानै गोथावब्रा लेबुनि साहा लोंबासो देहाया थाग्रद जायोनो थाग्रदनो जानायखौ मालाबा थागरनो मालाबा नोंथांमोनाबो बेजों लेबुजों सेबना लोंबासो नोंथांमोनाबो मालाबा लेबुनि साहा लोंनायलाय बरिया मोनो लोंनो लेबुनि साहा बायदि गोथाव गैया खानाया मा सिनजानानै दं नारें जुमब्रा खावसा साइडनिखौ गारबाय नोंनिखौ गारासै ओरैनो जामफावफावनो मालायनि स्टाइलखौसो सेंग्रा गोरलै जानो नागिरो बे नोगोरनो मानसियानो दालाय बहाथो बोरायदों आंखौ मैया माजों बुनो नागिरामोनलाय नोंखौलाय माजों बुनो नागिरा बै बुग्राया लावथिया देखोलाय लावथिया मैया मोनाव बुनो नागिरदोंमोन बे आंखौ
न'खौलाय माला बुनो नागिरा उनाव खुसेर देन्थासोबाव लायनानै देखायनां र' नोंसिनो आं ससे जाखांबाय आरो बेखौ ओमफ्राय नैबे गोलावसिनजोंनो आं होनो नागिरदोंमोन मैयाहाय नैबे गोलावजोंनो बुनोसो दोनफैबावदोंनो आंसो लाबोदों खुसेरखौनो बे जोंनि रुमाल खाथि रुमावनो थायो आरो एखे बेयो हरदोंमोन आरो बेखौ मोनसे जाबाय मोनसे दङ दासिमबो दं जानो बायो आं ओमफ्राय बेजोंनो बुनो नागिरदों बे आंखौ बुदों बेजों खर'आव फंसे ओमफ्राय आरो बुबावनो नागिरदोंमोन खर'आनो एकदमबारे दाबो सागासिनो आंना मबाइल मोनैनि एकदमबारे आंखौसो मोनायाव दावराव जाफैदों खानाय गुलायनाय बुजाखादों दा हो खानाय गुलायनाय ना खानाय गुलायनाय खर'आनो दाबो सागासिनोबा नेबगिरखा बियो गावनि जानाय लोंनायावबा मालायखौहायबा बुफैनो गोरोंथार बियो थगायबावोमोन ओमफ्राय लावथियानोबो दंखायो नङाबा खुसेर देन्थासो लावथियालाय जानो लाबोनाय जाखांबाय बेबो दंमोन आरो होमबाबो ससे दंबावो जाजोबसै आं नङाबा दा दावराव जालायगोन नोङो आं बिदि बिसुखौ जानो बायो नै माबा गोरलै जाथिफोर लाना फैदों गुफुर जायो फारलाजि बिस्कुट जाबा जालायखो गुफुर जाबाय होनबालाय आं सोमब्लेब्लेया बेखौ जाबा गुफुर जासिगोन खोमा नुवाखैनो फारलाजि गुफुर जाग्रा होननायखौ मैया गुफुर जाग्रा मा लिरनाय नुनायनो आं फारलाजि गुफुर जाग्रा होनो बे फारला जि जि माने गुफुर फारले गुफुर होग्राया नै जोंना फारले गुफुर फारलिया गुफुर जाग्रा जाबा गुफुर जायो 10,000नि जानांगौ नोंहानो जाफैयाखै 10,000नि माने बिस्कुट जानो दोननायानो एकदमबारे कफि जालांबाय गोखै जागोन दे माबा बिस्कुटआ गोदैना बोरैबा गोखा मोनदों आंबो जानो बायो संख्रिनि माबासो नांगौमोन सापाताबो एसे बारा जादों नामा सापातखौ बाराथार नोङो लोंनो बायो लोंनायाखै आं दसेल' टाइम मोनो बेना आरो थांनोसैलाय आंहा हारसिं थाबाय थानांगौसिगौलाय दा खामानिसो नागिरलाबायनांसिगोन र' लोगोफोरजों ने दा नोंजों ओरै फैफानोसै आङो खामानियालाय दङ ओमफ्राय लोगोफोर मावहैदोंमोन आरो ओमफ्राय मा होनो 3 थालाखौहाय हारसिंनो मावजोबनांगौनो आरो ओमफ्राय दाना बानानै फैफिनबायसो लोगोआ सासेया मावगासिनो दायो आंहा रुमावनो थागासिनो जाबावदो बिस्कुटआ हा जानो हाला आं जानो बायो गोदै गोदैबाथाय आंना हाथायानो थाइसे माबा गान्दा रावबो जानाय दङ जेबो जानोबो हाया मानोबो हाया ओंखाम थाबथाबाबो एकदमबारे मेव मेव मोनथारो ओंखामबो बेदरबो जानो हाया आरो इये मोनगोनबो खिफिलायहरा बे आंखौ खिफिदेरबावथारलाय माबायदि मानसि बियो थांसै आंहा लोगोफोर बाय बाय बे गासिबो बिनि बुंनाया थगायनाय गोजासो दे कमेडिसो खालामनाय थगायनाय नङा नंगौ नोंहाय बुंनो होथाराखै गावनि दायखायनो बुंनो होथाराखै बियो नंगौ बुमारदों बे खर'आवनो ओरैहाय गासिबो थगायनानै बे मानसियानो नोगोद थगायगासिनो बियो थगायनायसो बे गासिबो बियो मागासिनो गोबाव कमेडि खालामनाय थांसै आंहाबो था बाय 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 लोगोफोर नोंथांमोनखौबो गासिबो बाय बाय थांसै खामानि हाय